Hello lwgwpwr, good morning to you all lwgwpwr. नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लwgwpwr। बे भिडिअआनो जादों लwgwpwr। नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ जे आं दिनै मानि बिसय माने बाथ्राखौ बुंनो नागिरदों। लwgwpwr आंनि दिनै बुंनांगौआ बेनो जे सासे हिनजाव माने एसे बैसो जानाय आरो मानसियाबो माने एसे साइसानो बेखायनो माने बेफोरबायदि जानो हमदों। लwgwpwr गावनि फिसायखौ गारनांखारदों आरोना बे हिनजावा। नोंथांमोन थामनेलाव नुदों दख'ना गोथां गाननाय हिनजाव। बे हिनजावा गावनि फिसायखौ गारनानै खारदों आरोना। ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा लwgwpwr, गावनि फिसा फिसौखौ बेफोरबायदि गारना खारनाया जोबोद दुखुनि खौरां आरोना। दुखु मोनो लwgwpwr जोंनि बर' हारिनि गेजेराव मानो बेफोरबायदि सानफ्रामबो बेफोरबायदि खारनाय मानाय बारायावसो बारा जालांगासिनो। आरो बेबो गथ' गोनांफोर, जायफ्रानाखि गथ' गोनांफोर आरो बेफोरबायदि हाबा जानाय गथ' सानै साथाम गोनां बेफोरबायदियासो खारो आरोना। जोबोद दुखुनि खौरां लwgwpwr। मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाव खनसेल' नङा खननै नङा हाजार बार जाबाय बेफोरबायदि घटनाया आरो जाबाय थायो। मानो वाइ लwgwpwr माने सोंथि फैयो आरोना, माने गावखौनो गाव साननाय फैयो आरोना। जोंबो बेफोरबायदि जागोन नामा नैबेफोरबायदि सानो आरोना। जोंनि गेजेरावबो बेफोरबायदि जानो हागौ नामा बेफोरबायदि साननाय फैयो, गिखांनाय फैसै आरोना। लwgwpwr नोंथांमोना मा सानो कमेन्ट खालामो लwgwpwr। बेफोरबायदि मानसिखौ हमनानै मोनोबा मा खालामनांगौ लwgwpwr। आरो गुवाहाटियाव जे EX-NDP आदामोन बिथांमोनाबो हमगासिनो दङ, बिथांमोनाबो मोजां खामानिखौ मावगासिनो दङ। बिथांमोननि दारैनो गोबां मानसिखौबो हमनानै मोनबाय आरोना। बिथांमोननिसिम माने हामबायहोयो। बेनो आरोना लwgwpwr दिनैनि भिडिअ। माने नोंथांमोना बे हिनजावखौ, बे दख'ना गोथां गाननाय हिनजावखौ नुयोबा कमेन्ट खालामना खोन्थाहर आरोना लwgwpwr। बेनो आरोना, गावनि फिसायखौ अनथाव बाथाव बेफोरबायदि गारना थांनाय, गावनि फिसा फिसौखौ गारना थांनाय जोबोद दुखुनि खौरां आरोना। आं दुखु मोनो आरोना बेफोरखौ नुयोबा मोदै गयो। मानो होननानै बुङोबा जायसो गारना खारजायो बेसो मिन्थियो नंगौना नङा। जायसो गारना खारजायो बेसो बिखा गावो। बेनो आरोना लwgwpwr, जोंबो दुखु नाङो बेफोरबायदि जानायखौ माने नुयोबा। बेफोरबायदि बार जाबाय थायोबा मा जानांगौ जोंनि बर' हारियाव नंगौना नङा, दुखु मोनो आरोना लwgwpwr। आरो उनफोरावदि बेफोरबायदि दाजाथों नोंथांमोना हमनानै हरबानो जाबाय आरोना। लwgwpwr थेंक इउ स' माच लwgwpwr भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आं बेखौल' माने बुंनाय जाबाय नोंथांमोननि सिगाङाव जे हामबायसै आरोना लwgwpwr। थेंक इउ स' माच लwgwpwr भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय। आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन लwgwpwr। बाय बाय लwgwpwr।